चिरां बिजनी नोगोराव डकुमेन्ट्स एबा फोरमान बिलाइ गोमादों। चिरां बिजनी बालाबारि गामिनि थागिबि नरेन गयारीनि 10 थाखोनि उथ्रिसार फोरमान बिलाइया बिजनी नोगोराव गोमादों होनना फोरमायदों। गोमानाय डकुमेन्ट्सफ्रा जाबाय मेट्रिकनि बर्थ सार्टिफिकेट, मार्कशीट, एडमिट कार्ड, रेजिस्ट्रेशन, डोमिसाइल, स्कुल पासिं सार्टिफिकेटफ्रा जयैनो मोनसेयावनो दंमोन होनना फोरमायो। गोमानाय सार्टिफिकेटआ बल्लागाउन गोजौ फरायसालियाव फरायनानै उथ्रिसारनायनि फोरमानमोन आरो बिजनी नोगोराव थांनायाव बहाबा थाबोदों होनना फोरमायदों। फोरमान बिलाइ गोमाजानाय नरेन गयारीया आरो सोरबाफोर मोननानै दंब्ला होखानाय जानबुं नाम्बार 9678907547 नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय नरेन गयारीया खावलायदों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।